खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आरोना। ओमफ्राय नै दिनै आङो हरावनो ब्लग बानायबाय आरोना, भिडिअ बानायबाय। सेथ्लायाव लाइट गिदिरथार लगायना जोंहा गुसेंग्रा हमनो नागिरदों आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादों। दाबो गोसोआवनो बिरगासिनो। दाबो बायाखै आया खासेयाथ' नै दान्दा लानानै थिंसानिखौ बुख्लायगासिनो। दाबो बायाखै ना मालिलाय। आं र' होननायखाय इबो र' होनदों आरो सोरनाव जोंहा बिमा फिसा हमाखैना, जोंहा जाग्राल' ना जों हमा ना गुसेंग्रा, जों हमाखै ना। नों जागोन जाया? जाया? गुसेंग्रा जागोन ना जाया? जाया? जागोन होन? जागोन? जाया? मानो? मानो जाया? जायानो निते गुसेंग्रा। उदै गलायबाय। गुसेंग्रा जायानो। मा जादों? गोरना सादो खोमानो। ओइनो मासे ओइ माबायाव नारेंआव बाबाय खोमा। थैबाय? थाम थाम बुना होब्रा। ओइनो गुसेंग्रा रायख'आ ओइनो। बाबा गुसेंग्रा रायख'आ ओइनो गुसेंग्रा हमदो। थिंसायावल' थायो। आयौ 50तासो मोनबाय नै। खैथा जागोनलै इयो? गस्लादो बुख्लायदो। हायाव गोलैदो हायाव। आयु आयु नो इनो। हायाव बोख्लायबाय आङो। गोमाबाय। सेंग्रा फुथारनाया आबैया गुसेंग्रा मासे मोनदों। आबैया गुसेंग्रा मासे मोनबाय। गुसेंग्रा मासे मोनबाय आबैया। मानै मोनदों। सोबनांगौ। मासे मोनबावदों? ओइ नै न' सिङावसो हमहैबाय खोमा इयो। लाबो लाबो लाबो। खोबै र' गुसेंग्रा हांदो। आरोबाव माक्सिमानो जाबाय। खोबदो खोबदो। मोजां खोब। नै गुसेंग्राया होननानै फिथिबाय। नै आनै
खोब्बाय नै लोगोफोर दिन हराव गुसेंग्रा हमनाय आरोना आं हर जानायखाय आङो उन्दुहैग्रोनानै हमाखैमोन आरोना इनिफ्राय आङो दासो बानायफिनबाय फुङाव दासो माने सायनानै नैया एवबाय आरोना इनिफ्राय 97टा मोन्दोंमोन आरोना गासै गुसेंग्राखौ जोंहा ओमफ्राय दा एवनानै जाबाय आरो नैया जों। ओमफ्राय भिडिअखौ माबायदि नायनानै मोजां मोनखो कमेन्ट हरदो लोगोफोर। बाय बाय।